आं दिनैबो नोंखौ नेनानै दं आरो जेब्लायबो नोंखौ नेनानै थाबाय थागोन आं। जेब्ला नों आंनि बा आं नोंनि बेबायदि नङा जे बाथ्राया आं सोरखौबा मोनाखै होननानै। नों गैयाब्ला मा लांखायावनो आं आवगायलांनो हागौमोन, नाथाय नोंखौ लानानै आं माब्लाबाबो आवगायलांनो हाया। नोंनि बाथ्राफोरखौ साननानै नों सानाब्लाबो जेबो बाथ्रा गैया, नाथाय आं नोंखौ जेब्लायबो मोजां मोनबाय थागोन। वान साइडेड लाभ बेखौ रावबो खालामनो हाया। माब्लाबाबो गावनि खोथाखौ गाव हारसिं साननानै लानो हाया। साननायनि अनगा गावनि थाखाय जेबो मिथिया। जायखौ मोजां मोनो बियो जेब्लायबो गोजोनै थाथों होननानै इसोरनाव आरज गाबो आरो फिन खेबसे बुंबावदों जे आं रावखौबो मोनाखै नङा, मोनदों, नाथाय जोनोमाव नों बायदिखौ मोनाखै आं।